हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंबो गोदान भिडिअ फिन खनसेबाव बरायहरबावबाय साब सेन्टाराव थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय उनाव स्टेखौ लांसै नायलांबानो जाबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबोसे एसे मिनिनानै थानो हायाखै जोंहा बेसे मा जादों जों थांनाय दिना मायबा मोनसे दंमोन आरोना जोंखौ फट' खेबनो थाखाय लिंहरदोंमोन ओमफ्राय साब्रैसो मानसि दंदेरोमोन आरो ओमफ्राय खनसे थांबायमोन नामाथाय ओमफ्राय नैबेयाव प्रेगनेन्ट मानसिफोरखौ नायगासिनो आरोना बेयो बेयाव दं नै फिसा दंखल आरोना ओरै बिबार बागान गोजा ओरैबो देखायनांसे जों गामिनि साब सेन्टार लोगोफोर हाग्रा जाजोबदों आरोना बियो अखा हायाबा जि साफा साइज बिबार बारनानै थाबाथाय मोजां लाखियो आरो अखा हाबाय थानानै लेथ्रा हाग्रा जाबाय थाबाय अखा हानानै लेथ्रा जाबाय ने हाग्रानो नङाबा साइज जाथारमोन थांसै आरोना लोगोफोर